जोङो दिनै नखति दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो गोदानै दाफामफिननानै होदों। जों नायदों जे थांनाय समाव नखति दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जेबायदि खामानि मावनांगौमोन बेफोरबायदि खामानिखौ मावबोनो हायाखै। बेनि थाखाय जोङो दिनै खोब मोनसे गोख्रों मोनसे आफादखौ जों दाफामनानै होबाय। जिहेतु नखति ओनसोलाव माखासे गोबां जेंनाफ्रा सोरजिबाय थादों। दा बै जेंनाफोरखौ नोजोर बोनानै जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावबोदों। जिहेतु नखति ओनसोला मोनब्रै गामिजों लानानै बेयाव नखति ओनसोल हिसाबै दङ। बे खोब नागालेण्डजों नांजाबनाय, बिनि थाखाय माखासे जेंनाया बेयाव बांसिन सोमजियो। थ' बै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जों जिल्ला आफादा जों खामानि मावगोन। थ' बिनि थाखाय जों अरायसम दखरा आफादा मदद आरो हेफाजाब होनानै खामानि मावलांगोन। आरो आथिखालनि जि बर'नि जि थासारि, बै थासारिया खोब मोजां नङा। बै थासारिया जोंनि नखति ओनसोलावबो फैदों। थ' बे थासारिफोरखौ जों सुस्रांनो थाखाय जोङो फैबाय थानाय समाव खामानि मावलांगोन। गोजोन्थों।